Timely, mana kaya bos jadi na prayer meeting में मजा गया कुछ teacher कुछ student के लोग दायना ला regular ini tahu नगद जे विजिट खालामनाय यागोल तामाव बुजों जालागो मान खाचेराय दं नि सिनि मैक्सिमम टीचर्स एवं स्टूडेंट्स रो टाइमली प्रेयर मीटिंग टाइमली जराव सफाया जाय किछु रूम लखा खूब बाजे परिष्कार खालायजे गया आबनि उफ्लग उमाना अरनि जे सुइपार बाबा सुनायनाय जों रेजिस्टार खालामखा अनेक टीचारनो समय मतो फाया जारा समय मतो फाया टीचारनि बिरुद्धे जों करा एक्शन जानाय जाय फांचुं आबो सिनि निगो तारपर जों आरो ताके सानोखा एनेक्स माबो दे एनेक्स नुगो क्या खुद जे इंचार्ज हेडमास्टर बनि जे प्रेयर मीटिंग थायने अब कुछ लासिमा सिंसा को स्टाफ रलाय बुसुराव बां अरो स्टाफ आरो तो 19 जन नि बिसिङ आरो साउन 19 19 नि बिसिङ 15 आइसु माने 15 द बुले सबायना ताइ उला फाइदोंता बाजार करने ताबुक पिउनर हरनाय जों रेजिस्टार खालामखा जों 11 नि परे फाइजा बारो जेतु 11 परे सिग्नेचार मालिया आबनि बागै जों आबनि व्यवस्था जों हानाय आमने एडिसि हाबांगो जे इमान मा यागोल तीन दे फास अ ते जे रुंनंनो बिस खाय रुंनंगो तीन फास अन्य स्कुल तो थाङै दङ अमाहाय गोबां स्कुलाव अमाहाय रेगुलार टीचार इरेगुलार स्टुडेन्ट रबिका आबनो बाहायकै जों तुमान ताबुक टीचार्स ताइ स्टाफ रक माने बंनि स्टाफ रक सह तारपरे चिनि एसएमसी कमिटी ताइ चिनि आईएस कमिटी रक बाय चिनि चिनि एमटीएम रक कोभिड-19 कैसा सेमिनार केने अमाहाय के जों चलि दं हांकाय जों जे ताव जे दुनाम नेका भागीदार दङ थानाय बोसोरनि जे सिनि स्टुडेन्ट रक रिजाल्ट खालियां माने उप्लग ताव कारो अबनो सेत्रय नायजानाय एवं जों अबनो बाहायके समाधान खालायमान आबनो जों वासुलाय रुंनक निमुंगा सर अमोखा कम्पोइ एकाडेमी अब चिनि तिब्रासानि बिसिङाव अमनो एकमात्र एडिसि एलाकानि रुंनक कटर एवं अरो हाइएस्ट स्टुडेन्ट बासनो गोबां टीचार शर्टेज जों साइमानो हाइफानो अ शर्टेज बिसिङावनो जारा टीचार दंनाय रक अरो समय मतो फाइके खामु थानाय फ्राइडे सालर नक मिथि खाना अब क्लियर खायजानाय आ दिनाव बाहायनो क्लास टीचार करै
টিচাर प्राय अनेक जायगानि एबसेन्ट आबो बेलायखौनो हामिया आबो काम सानाय बाथाय আর অ্যাটেন্ডেন্স জগলে খুলগ না মানে ইয়াগুলো তামো आं ता खुलग नायाखौ आं पिअ रिंनाय दा एडिशनेल पिअ रखायनाय खुलग नाय আচ্ছা